Good morning लोगोफोर good morning and welcome back to my YouTube channel again. So नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान ब्लगाव बरायनानै लाफिनग्रोनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो फुंखा ब्लग चेनेल। दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ ना मानि सायाव जागोन दिनैनि ब्लगा। स' जों दा बङाइगाव थांगोन आरोना लोगोफोर। फाइनालि शोरूम। आयौ बेबो गंसे आरोना माने बास बासिनानै लासिगोन बियो जाय गारि लानो नागिरदों। गंसेया बैयाव दं आरो बै साइडआव दं बे गंसे एसटि एडभेन्सार लोगोफोर बेखौनो लानो नागिरदों आरोना। बिथाङा खामान्ड' मावबाय नालाय बरिया। Jangan. Tuh silinder, mana silinder? Hah? Lari. Korea tadi. Mau makasih cash होबाय online होबाय। Dalangnya segala area. Ada bisnis semua ini. Sini juga. Unboxing खालामसिगोन आरो बेनि उनाव बरिया।
Racing SD Adventure. Garia bini logoफोर गारिया बेनो आरोना बरिया दा निउ बख'बाय मामाय कामान्ड'आ बङाइगावआव SD जाबा सिगांथ' सापागुरियावसोमोन ना दायो नै ओरै रयेल एनफिल्ड श'रुमनि खाथियावनो आरोना नांजाबनायानो होनजाबाय ससेल' बैयाव ओमफ्राय नैबाव जावा SD ओमफ्राय नै ओरै मामायनि मेसिन बरिया Rồi, fíjate. Rồi, tayo bawan sih. Salah gede. Portula. Baik. Barang macam mana sih le kau? Mana? Iya. Oh, gak gede lo. Ya, Mamai. Congratulations. Oh, thank you. Halo, Nala. Shin Mamai, Shin. Oh. Thôi sân lẹ. Làng bài mà mày không ăn đồ à? Aduh enggak, car kita lada deh. Macam baik Mamai. New car. New member. New family. Kung ni SD. Wah, high lift sini. Bongaigaw. Da, ubah tangga, no first time sini. Nah, ubah planning pertung bawa. Kan tuh mulai tangga bah. Planning ala wajib nih. Sengra manci. Tangga apa sih berada? Udah dia dulu. Burian.